खुलुमबाय आं सिबिरानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव गाबोन भट होनाया जाफिनगोन आसाम बिधानसभा बिसायख'थिया 27 मार्चआव जागायजेननानै 6 एप्रिलाव जोबदोंमोनब्लाबो माखासे बियाबाव इभिएमखौ लानानै बेले-बेजे जादोंमोन बेनिखायनो बिसायख'थि आय'गा मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव भट खुंफिननो थांखि लादोंमोन गाबोन अदेबानि 20 एप्रिलाव भट खुंनाया जाफिननो गोनां मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुफोरा जाहैबाय फारियै 1 नं राताबारि बियाबाव 149 नं इन्दिरा एमभि स्कुल 10 नं सनाय बियाबाव 109 नं मध्य धनेहारि एलपि स्कुल 16 नं हाफ्लं एसटि बियाबाव 107 ए कटलियार एलपि स्कुल आरो 107 मौलदाम एलपि स्कुल 16 नं हाफ्लं एसटि बियाबाव भट जानो गोनां मोननै भट मिरुनि थाखाय पलिं अफिसियेलफोरा भट मिरुसिम मैयानो थांखाबाय मख'नो गोनांदि सिगांनि पलिं अफिसियेलफोरनि गोरोन्थिनि थाखायनो बे मोननै भट मिरुआव भट होनाया जाफिनगोन पलिं अफिसियेलफोरा गावसोरनि गोरोन्थिनि सायाव सिमान लानाय बायदिब्ला 107 मौलदाम एलपि स्कुल गुबै भट मिरुनि माखासे भट होग्राफोरखौ खाथिनि भट मिरु 107 ए कटलियार एलपि स्कुलाव भट होनो थाखाय गनायथि होदोंमोन जायनि थाखाय 107 ए कटलियार एलपि स्कुलाव सा 90 रेजिस्टार्ड भटार्सनि जायगायाव गासै सा 171 भटार्सफोरा भट होदोंमोन डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया पस्ट ग्रेजुएटनि दिनै आरो गाबोननि थाखाय खुंजानो गोनां आनजादखौ दोनथ'नो थांखि लाबाय आरो आद्रा थानाय माखासे आनजादफोरा सिगांनि होखानाय अक्ट'आवनो खुंजागोन 19 आरो 20 एप्रिलाव खुंजानो गोनां आनजादा जाथ'नाय नंलाब्लाबो उननि समाव आनजादा खुंजाफिनगोन आरो बेनि थाखाय इउनिभार्सिटिया फोसाव बिलाइ फोसावफिनगोन बेराफारसेथिं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पस्ट ग्रेजुएटनि फार्स्ट सेमिस्टारनि आनजादा फोसावजाखानाय अक्ट'आवनो खुंजागोन नाथाय सोरबाया जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय आनजादखौ होनो हायाब्ला कलेजनि प्रिन्सिपाल नङाब्ला हेड अफ डिपार्टमेन्टनि गेजेरजों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एक्जामिनेशननो खौरांखौ दैथायहरनांगोन नटिसनि बायदिब्ला सोरबा फरायसाया जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय आनजादखौ होनो हायाखैब्ला फिन बैफोर फरायसाफोरनि थाखाय आनजादखौ खुंफिननो हागौ बैसागु फोरबोआव मोसानो थांनानै फैफिननाय समाव ट्रेक्टर बेलथायनायजों जिउ गोमानायफोरनो बिटिसि सरकारा सासेयाव 1 लाख राङै अनसुंथाइ होदों आरो गाज्रि जोखोम जानाय गासै 18 लाइमोनफोरनो फाहामथाय लानो थाखाय गेजेरावनो 2,50,000 रां अनसुंथाइ होदों मख'नो गोनांदि थांनाय 6 एप्रिलाव 2 नं बिक्रमपुर गामिनि लाइमोनफोरा लखिमपुर जिल्लानि 1 नं बिक्रमपुर गामियाव मोसानो थांदोंमोन नाथाय मोसाखांनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमायाव थानाय सेसा दैमा दालांनि खाथियाव ट्रेक्टरा बेलथायदोंमोन आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दोंमोन बे जाथायजों सानै लाइमोननि जिउआ गोमादोंमोन मुंफोरा फारियै हुंखा बसुमतारी 23 बोसोर बैसोनि आरो कनकलाल नार्जारी 15 बोसोर बैसोनि जाथायजों जिउ गोमानायफोरनि न'खराव बिटिसिनि इएम दावबायसा बर' आरो बिधानसभा बिसायख'थिनि इउपिपिएलनि बिजाथि रतेन्द्र बसुमतारी बिथांमोनहा थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे न'खरनो बे रांनि अनसुंथाइखौ होदों क'क्राझाराव थाङोब्ला सांग्रां जा मास्क गाननानै क'क्राझार जिल्लायाव थाङाब्ला होनांगोन नोगोद 1,000 रांनि जुरिमाना कभिड-19नि बांफिननायखौ होबथानो थाखाय क'क्राझार जिल्लानि प्रशासना थांनाय सनिबाराव मास्क गानथारनांगोन नङाब्ला 1,000 रांनि जुरिमाना होनांगोन होननानै फोसावदोंमोन मास्क गाननायखौ गोनांथार होनानै फोसावनायनि उनावबो मास्क गानालासे ओंखारनायखौ मैया रबिबाराव क'क्राझार प्रशासना हमदों आरो मैया सानसेयावनो 24,000 रां मोननो हादों क'क्राझार जिल्लायाव थांनाय 11 सानाव गोदानै 69 कभिड-19 पजिटिभ केस मोन्दों आरो बे गोसारनायखौ होबथानो थाखायनो क'क्राझार प्रशासना बे थांखिखौ लादों बेनि अनगायैबो मिरु सावस्रि बिफाननि मन्थ्रि हर्षवर्धन बिथाङा फोसावनाय बायदिब्ला भारतआव थांनाय 24 घन्टायाव 2,61,000 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोन्दों आरो 1,500 सुबुंनि जिउ खहा जादों बेनि अनगायैबो दासिम 18,01,316 नि देहायाव कभिड-19 एक्टिभ जानानै दङ भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो आसामनि बारग' चिफ मिनिस्टार भुमिधर बर्मना मैया जोबथा हां लाबाय बिथाङा आसाम कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिमोन आरो बिथाङा गुसुं समनि थाखाय खेबनैयै आसामनि चिफ मिनिस्टारनि बिबानखौ लादोंमोन
आसामनि बारग' चिफ मिनिस्टार हितेश्वर शइकिया बिथां थैखांनायनि उनाव बिथां भूमिधर बर्मना 1996 मायथाइनि 22 एप्रिलनिफ्राय 1996 मायथाइनि 14 मेसिम चिफ मिनिस्टारनि बिबानखौ लादोंमोन आरो बेनि अनगायैबो 2010 मायथाइयाव जेब्ला बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगৈ बिथाङा देहा फाहामथायनि थाखाय बिबानखौ दोनथ'दोंमोन बै समावबो बिथां भूमिधर बर्मनानो आसामनि चिफ मिनिस्टारनि बिबानखौ लादोंमोन। मख'नो गोनांदि बिथां भूमिधर बर्मना खेब 7 आसाम बिधान सभानि सोद्रोमा एबा MLA महरै सायख'जादोंमोन। गोलाव सम बेरामाव गोग्लैनायनि थाखाय बिथाङा दिसपुर हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय मैया 90 बोसोर बैसोआव बिथाङा जोबथा हां लाबाय। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सा 23,000खौ निमाहा होनानै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थांखि लादों म्यानमारनि रैखाथि बिफाना। म्यानमार हादराव गोदो गोदायनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो बुद्धिस्ट निउ इयार रंजाथाइ फोरबो फालिबोदों आरो बे फोरबो फालिनाय समाव जोबथेसालियाव जोबजानाय दायनिगिरिफोरखौ एनुवेल एमनेस्टि एबा बोसोरफ्रोमबो निमाहा होनानै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो। बे बारावबो म्यानमारनि रैखाथि बिफाना 23,000 जोबथेसालियाव जोबथेजानायफोरखौ उदां खालामनो आखायाव लादों। मख'नो गोनांदि बुद्धिस्ट निउ इयार रंजाथाइ फोरबोआ म्यानमार हादराव थांनाय 13 एप्रिलनिफ्राय जागायजेन्दों। बेजों लोगोसेनो थांनाय 1 फेब्रुआरियाव म्यानमार हादराव जेब्ला मिलिटारि रुल जादोंमोन बै समनिफ्राय दासिम 3,100नि बांसिन सुबुंफोरखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। मणिपुरनि वेटलिफ्टार मीराबाई चानु बिथाङा मोनसे गोदान वर्ल्ड रेकर्ड खालामदों। उजबेकिस्ताननि ताशकेन्टआव जानाय एशियान वेटलिफ्टिं चेम्पियनशिप 2021नि 45 केजि क्लिन एन्ड जार्क खथायाव 119 केजि लिरथाय दैखांनानै वर्ल्ड रेकर्ड खालामदों आरो टटेलाव 86 केजि स्नेट्स दाजाब 119 केजि क्लिन एन्ड जार्क गासै 205 केजि लिरथाय दैखांनानै गोदान मोनसे नेशनेल रेकर्ड खालामदों आरो बेनि थाखाय एशियान वेटलिफ्टिं चेम्पियनशिप 2021आव मीराबाई चानु बिथाङा ब्रन्ज मेडेल मोननो हादों। दिल्ली सोरखारा मोनब्रै एयारलाइननि हेंथायै एफआइआर होनो थाखाय बिथोन होबाय। कर'ना भाइरासनि गोसारफिननायखौ नोजोर होनानै फ्लाइटजों दावबायारिफोरनि आर्टिफिसियेल टेस्ट रिपर्ट चेक खालामैनि थाखायनो मोनब्रै एयारलाइननि हेंथायै एफआइआर होनो दिल्ली सोरखारा बिथोन होदों। मोनब्रै एयारलाइनफोरा जाहैबाय इन्डिग', विस्टारा, स्पाइसजेट, एयार एसिया। मख'नो गोनांदि फ्लाइटजों महाराष्ट्रनिफ्राय दिल्ली फारसे फैनाय दावबायारिफोरनि सानथामनि गेजेराव दिहुननाय COVID-19 नेगेटिभ रिपर्टखौ चेक खालामनाया गोनांथार आरो जायफोरा COVID-19 नेगेटिभ रिपर्ट दिन्थिनो हाया बिथांमोनहा 14 साननि थाखाय क्वारेन्टाइनाव थानांगोन होननानै थांनाय सप्तायावनो दिल्ली सोरखारा फोसावदोंमोन। नाथाय दिल्ली सोरखारा बेबायदि आयेन फोसावसेयावबो मोनब्रै एयारलाइना महाराष्ट्रनिफ्राय दिल्लीसिम फैनाय दावबायारिफोरनि आर्टिफिसियेल टेस्ट रिपर्टखौ चेक खालामाखैमोन। बेनिखायनो दिल्ली सोरखारा दा बे मोनब्रै एयारलाइननि हेंथायै एफआइआर होनो बिथोन होबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।